মধ্যগণী আমারা পিএস টাকারজলা 2 নং রবিচন্দ্র পাড়া অরনি সিংতিনি কাইসা ক্লাব সোসাইটি সিনি সোসাইটিनि मुं गांके पहर क्लाब सोसाइटी हिंजागो जोंबो तिनि रेस्टार मामानि बागै जोंतिनि जतन खादुं खाजाका तंथगलायखा हिंके ताई अमो अनेक बालक जाक अजे पहर क्लाब हनैनाय जे संसानानि हनैनाय आगि सिनि काका संरक जेठा संरक बर बेलायखौनो सेस्था नाजा गांके ताबुक बाय हिंगा कम से कम 33 बसरक काय दङ ताबुकसो जों लायसलायनाय अमो सुंतिनि साक्सेस नि वान सगैमानो हिंके सिनि रेजिस्टार फायका सिनि रेजिस्टारनि नाम्बार हिंगांके 8519 अमो सुंतिनि रेजिस्टार मामोन्याय सुंतिनि बेनार खायनाय सुंतिनि बेलायखौनो तंथगलायखा ताय जों दिनै किसा अतंथमानि दारतैनो सिनि ताय सिग्ला सालायरो फाय दङ इनके बर' बायको बायखौनो जों दिनै बाजि ताजिरो फायनाय जों किसा हम दरम खायनायनि बागै जतन जों दिनै खादुं खाजाखौ दिनै तो 2 तारिख फेब्रुवारि 2 तारिख 2021 दिनै जों मांखाता इनके फेब्रुवारि 2 तारिख 2021 अमो पहर क्लाब सोसाइटिनि जोंतिनि रेजिस्टार मांखा अमो 35 बसर रानिं चलि दङ 33 बसर रानिं चलि दङ आगिसिनि काका संरक बरक अ रेजिस्टारनि बागै बेलायखे लायसलायमानि तिख्लायमायानो हनै सासिनो इंके तिनि हिंगांके जों जे लायसलायखा सिनि दल लग लायसलायखा हिंगांके तिनि इंके जों साक्सेस नि मांका जों 8519 रेजिस्टार नाम्बार तो बयनि जों तिनि अर सरकारनि तरफ फायते जों रेजिस्टार मांका हनै जों तिनि गसिउइ मांका हंगानो अमो जे नर्थिनि पहर क्लाब फायमानि ब्लक थाइकेमो अमो हुके जम्पुइजला ब्लक पीएस टाकारजला सिपाइजला डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हिंयो तंगो यां सिनि तंगो मिस्टर अमित ब सेक्रेटारि तंगो सिनि केसिआर हुके ब आइमो किसा बिजि हिंजाक और ताई जतन मोटामुटी पटगोनां बरंमान दङ बरंनि फानबानि तिनि अ रेजिस्टार ब सोंमा मका हानि मानो अमो कोनो सासिं खरं नैया जत अर जे तंनाय जत सिनि सिग्ला सालाय फान तमा बानि सुंतिनि अ रेजिस्टार मामका हानि मानोता हंगानो पारा मुं हतामो पारानि मुं हंगांके 2 नং रविचंद्र पारा मध्यगणी आमारा हंगा जे नो क्लाब तमनि मानस कयजन ब्लक दं सिता जोंनि सिनि क्लाब मेम्बार्स दङ 85 आसि रकायो ताहो जरा बुरि रक्त गरिखोनो दङ 4-5 जना इंके आसि तैने मोटामुटी 84 85 जरा रकायो सिनि अमो अंखा मोटामुटी आनसाय कटरब्ला आसो जरा रका रायनाय सिनि बाजि पेरनाय ताबं सिनि तंथलाय माने ताखक ताय बुकुक सं सिनि रेजिस्टार मामानि सिंतिनि बेलेनो खादुं खाजा सिनि बाजि पेरखा बेलायनो सकेनो पेरखा सिनि बाजि जोंतिनि रेजिस्टार मामानि बेलेनो तंथलाय खादुं खाजा का तंथलाय ताखक ताय बुकुक सं सिनि बाजि पेरखा जों बेलेनो खादुं खाजा ताखक ताय बुकुक सं जोंनि रेजिस्टार मामानि बागै सिंगतनो तंथलाय ताखक ताय बुकुक सं नाहरै बेबायदि जरा बाजि पेरनानै बेलायनो सकेनो पेरखा सिनि बाजि सिनि बाजि बेलायनो सके पेरखा सिनि रेजिस्टार मामानि खादुं खाजाका सावलाय जा सिंतिनि 2 नং रविचंद्र पारा मध्यगणी आमारा टाकारजला सिपाही जला डिस्ट्रिक्ट सिंतिनि बेलायनो